बाय अखा बांखायाव बापरे बाप ब्लाड डनेशन होबाय बासफोराव पोस्टार मारिनो होबाय वी वान बड'लेण्ड नो बड'लेण्ड नो रेस्ट ट्रेनाव मारिनो होबाय जोंखौ बापरे बाप ओइ मन्त्रि एमएलए जाया होननायानो दा शिबनि गादियावसो क्लेब जिरायबाय दा इमान मिसलिया बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर मिसा होमबा गावबुराबो जाया होनलाय खादोंमोन सार आसलावसो जिरायना थायोबा गेम बेनि फैसा थाखा फैयो होननानैसो ओइ एकदम आन्दलनखौ खालामफाब्लाय थादोंमोन बेनिफ्राय खेम'दाखौ सिनोसो बे आन्दलनखौ खालामनानै गादियाव क्लेब जना थायोलाय थगायसुला बेनिखायनो 11 खान ना 12 खानल' मोन्दोंमोन लिलि हटेलाव गुवाहाटियाव थांनानैसो लिलि माइ खालामनानै सरकारखौ दाबाय सारा बिराद मिशनारि बिराद भिजनारि लिडार नोगासिनो प्रमद बर'आ मिशन फोसावदों नंगौ बिराद मिशन फोसावदों अमा मिशन बोरमा मिशन दाउ फिसिनाय मिशन मा जादों मिथिगोना इउपिपिएल आइजो गांखंनि लिडार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भिसिडिसि चेयारमेननि हिन्जाव मेम्बारनि हिन्जावफोरासो बोरमाखौ अमाखौ दाउखौ रानि लादो सप्तासेयावनो सेलटेप थैजोबो बोरमाया गांखो जानो हाया दाउआ आदार जानो हाया सानथामावनो थैदों अमाया दा माने ओइ माबा अमाया आदार जाया गुन्दै जाया खालामनानै हांख्रावना सेलटेप मा नाङाखै बेफोरो गोरिब गुन्द्रा रायजो साहा दखान होनाय सबजि फानना जानाय बिथांमोननो हरनायबा मा जागौमोन अमा बोरमाखौ ओरैबायदि जोथोन लागौमोन माला बिथांमोना नङा होमबा दिनै मा खालामखो बियो मिशन फोसावना दिनै आइएसपिएल बहायदो बियो फुटबल खेला नलेज फेस्टिभेल बनायदों क'क्राझाराव इउनिभारसिटियाव नङा होमबा जोंनि तामुलपुराव ख' खेला एसियान ख' खेला बहायदो कौटि थाखा मारिदो एखेबारे बापरे बाप कौटि फैसा दिनै साला जोंहा दैजिं फेस्टिभेल दंमोन बाहाय दैजिं फेस्टिभेलाव जोंहा मायबा सोरबा साहा दखान होनानै सोरबा मैगं फाननानै सोरबा जोंनि दुखिया गोरिबफोरा बाहाय मान दाउदै दैनै फाननानै रुनानै घुगनि फाननानै नङा होमबा एसे 6 मास 7 मासनि थाखाय एसे इनकाम खालामना लायोमोन लैखो साया बेखौबो हाबनांगोन बे दुखियानि उदैयाव लाद मारिनाया दुखियानि गोरिबनि उदैयाव लाद मारिनाय हाबनांगोन नाङा आंनिया थब्लं दा एकदम सिदा सादा जुदि नङाबा आं होना हर दानो नोंथांमोना आं दानो थांगोन नंगौना नङा रायजोफोर दुखियानि उदैयाव जाय लाद मारिदो बेयो दै सिङाव थानाबाबो खारग'आ इयो इन्द्र देबताया जेरैबायदि दै सिङाव थानाबो खारग'आखैमोन बेबायदि जागोन गोबां खोथाखौ बुंलिया रायजोफोर समनि आंखाल मालाबा बिराद मोजाङै फैगोन बरियानो नोंथांमोना आलायो जोंनि दुखुनांथावनो जोंनि तामुलपुरथिंजाय माने बेदर एवै सेरेब फानना जायो बाजारफोराव इमान दुखिया गोरिब बिसोरखौ मेगना नुवाखै ना काटनि ससमा गानदों प्रमद बर'आलाय बिसोरनो 5,000 गियान सोरां बिथांखि होनो हायामोन अनसाय बिथांखि जथेस्थ'मोन 5,000 दिनै इउपिपिएलनि लिडारफोरासो रानि लाबाय थादों बे रखम अबस्था होमबा बे सरकारखौ मानो फोथायनो जोङो आरो मोनसे बिथांखि दंबावो माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखिया सोरबा स्टुडेन्टफोरा मोनो स्कलारशिप बायदि बेखौबोथ' रावबो मोनाखै होमबा मा फोथायनो जों दा इउपिपिएल सरकार बे मिसलिया सरकारखौ मानो फोथायनांगौ जोंहा हाग्रामायानो बर'नि सासे ग्रेट लिडार हिर' हाग्रामा सारनि सायाव फोथायनाय लाखि जाय जेराव दङ नङा होमबा जोंनियाथ' बिपिएफ गासिबो दा थेवबो इउपिपिएल थांनायफोरखौ एसे बुजायनानै नोंथांमोना लाबोनो सेस्था खालाम कुनु गावला गावलि खालामनाङा जोंनिया बिदिनो था आरो 5 मास ने रायजोफोर दिनै मोनसे खोथाखौ बुंबावदोंमोन प्रमद बर'आ जोंनि एखेबारे फरायफुनाय सोरबा डिग्री पास सोरबा एमए पास सोरबा हाई सेकेन्डारि पास दिल्ली केलकाता मुम्बाइ माद्रासफोराव थांना दोङो केरेला गुजरातआव ना बेकिं खालामनो सोरबा दावदै खननो माबा माबि खालामनो मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बिसोरखौ लाबोनानै फंस्टाप होनो होननानै मोनजादा खाम गैया खुगाल' बिनिया बेव खामानियाव एख' गैया आं मिथिजोबो बिनि बाथ्राखौ माबायदि थगायो मानसिखौ बाबनांगोन बयनिखायनो जाबाय रायजोफोर उनाव लोगो मोनफिनगोन
लेट्रिन होनायनि नामावबो 900 टाका जायो नो लेट्रिनफ्रा जायो बेनोथ' आं मोनसे मिटिंआव बुंदों नोंथांमोना जुदि लेट्रिन लानायनि नामाव जुदि 900 टाका होनांगौबा 200 टाकानि प्लास्टिक गोसोम सेरसेबा सेरनै बायना लाना फाय नोंथांमोननि हाखौ माने माबानि मा होनना बुंदों बारि खनायाव कासा लेट्रिन बनाय बेयावनो खामानिखौ मावबाय था होनना बुंदों बिसोरनि लेट्रिन लास्लायस्लाय 900 टाकानि नंगौना नङा दे मुवानिफ्राय 900 टाका होनलाय दिनै गुरसि 1 मुथा फाननो लाबदों लेस्रा 1 मुथा फाननो लाबदों सोरबा माने उमथ्रु बिबार लाना फैदो फाननो बेफोर मानसिफोरा बोरै 200 टाका होननानै लेट्रिन लानोलाय हा थैना थांनायानो मोजां दं बिसोरनिफ्राय लेट्रिन लाबा बेनिखायनो फोथायनाङा रायजोफोर नैबे प्रमद बर'नि गोदै गोदै रावखौबो फोथायनाङा आं खुलुमदों नांगौबा एसे होगोन जियानो जाया मानो जोंहा दंफांनिखौ बुंखांबाय दंफाङावबोथ' बिराद एडिक्सनखौबो बुंखांबाय नङा होमबा जोंनि हायावनो जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकआवनो जोङो होखारजानो गोनां जादों मानि थाखाय प्रमद बर' सरकार फैनायनि थाखाय हाग्रामा सारनि दिनाव इभेक्सन खालामदोंमोन नामा हाग्रामा सारनि दिनावथ' इभेक्सन जायाखैमोन दा प्रमद बर' सरकारासो फैनानै एकदम जोंनि ब्रह्म बसुमतारी मायबा मायबि एखेबारे इभेक्सनानो इभेक्सन बेयाव थाबाय था धोरोमखौ लाना जोंहा एना एनि खालामनाङा थाबाय था आरामसे आरो सानफ्रोमबो इसोरखौ सिबिनांगोन फुजिनांगोन होमबासो न'खरा आगबारिलाङो जोंनिया इसोरखौनो बावगारना थायो जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय उरलायगोन गिराया बायलाला ओइ आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया गुबुनना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खांग्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावला खावलि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन रोंलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा बुजिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा